रुमबां मोनबेसे फिल्म गाखो नों? आंना फिल्मा दासो मोनसेल'। आं बांसिनानो एलबामसो खालामो। अच्छा बारु थाइबानि लारु मोजाङानो जादों दे। बेफोरबायदिनो मोसाबाय था, रंजाबाय था, गेजेर गेजेर आंखौबो गोसोखांबाय था। र' फन फैदों आंनाव। हेलौ हेलौ महाराजा, नों आंनि फनखौ मानो थिखोआखै? सोर? सोरसो होननानै बुंदोंना नों? नों गुवाहाटियाव आंखौ गारनानै सोर सिख्लाखौ लानानै थांदों? नों आंखौ गारोबा आं नोंखौ एक्सप'ज खालामगोन। सोर सिख्लाजों थांदों बे सिख्लाखौ नागिरथारगोन आं। बिराद बेस्थ'लै, आं दा मिटिंआवसो दं। मिटिंआव दंना? नोंनि खाथियाव सोर सिख्ला दं? खोन्था आंनो सोर सिख्ला दं? दे आं नोंखौ दाहाय कल खालामगासिनो दे। अके बाय। आंनि फनखौ दानलायथारदों आरो बियो। बेलेग नाम्बारजों फन हरनायखायसो रिसिभ खालामबाय। बै मोनसे नाम्बारजोंबा रिसिभखौनो खालामबावा। बिदिनो फन फैबाय थायो। मिनिस्टाराबो एसेबां इजि नङाना, जायनिनो मेनिनो फन फैलाबाय थायो। जेबो नङा दे। आच्छा रुमबां, मा जानो नोंलाय? नों जेखौ जायो। आंनालाय बर'नि गुबै डिसखौसो जायो आङो। बर'नि ओंखाम ओंख्रिथ' मोननाय नङाना बेवहाय। नोङो दे माबा माबि अर्डार खालामबाय था, अब्लासिम आं बाथरुमाव थांना फैनि। जागोन दे। मानसियाथ' बेवहायनो दङलै, ओमफ्राय लकेसनखौथ' बेखिनियावनो खोन्थादों। बहा गोमानानै थालायखो मानसियालाय? बहा गोमानानै थालायखोलै? बेखिनियावनो देखायथारदों माथो लकेसनखौ। बे सिख्लाखौ बहाबा नुनाय मोनथारदोंलै आं। सोरमोनथाय? बेथ' बर' फिल्मनि एक्ट्रेसलै। बे एलबामबो गाबाय थायो। नोंथाङा बर' फिल्मनि एक्ट्रेसमोन ना? औ, आं नोंथांनि एलबामखौ नायबाय थायोलै। बिराद मोजां मोनखायो आं नोंथांनि एलबामखौ। नोंथां बुंलायलायनाङा दे। आच्छा बारु थाइबानि लारु, नोंथांजों दसे सेल्फि लानो मोनगोन ना? औ, मानो मोना जानो। वाइला जामाइला, बबेनिफ्राय खावब्ला मोनफैनानै रुमबां एक्ट्रेसजों फट' साफायगासिनो ब्रा बेलाव। वाइला बहाबा थायथ'नांसिगोन जानाय नंला। थेंक इउ सो माच रुमबां। जेबो नङा दे। ओमफ्राय बहा फैदोंमोन नोंलाय? आंना ओरैनो गुवाहाटियाव फैदोंमोनलै। लोगो सासे लोगो हमनो गोनांमोन नैबे हटेलावनो। दाबो मोनफैयाखै। दे होमबालाय आंबो बैथिं जिरायहैनि। जागोन दे। नै माथो बर' सेंग्राफोरबो लोगो मोनलायलांबाय। दा आंखौ सोरजोंबा नुबा, बे महाराजा सारजों नुबा आंखौ मा सानगोन दे? आंनो कफि मोनसे नांगौमोन। बेखौथ' बेवहाय अर्डार खालामबा मोनाना। सोरनावथ' अर्डार खालामनांगोन? नोंथाङा मेनुआव थांनानै अर्डार खालामनानै मबाइलाव स्केन खालामनानै बेवहायनो अर्डार जागोन। खालि मेनुनिफ्राय QR क'डखौ स्केन खालामबानो जाबाय। आच्छा दे, थेंक इउ। वाइला जामाइला फिसालाया माथो बैथिंजाय जिरायना दङलै। मा खालामबावनांगौ जाखो? रुमबां एक्ट्रेसनोबो खोन्थाजानाय नंलाना दा। मानो बिदि जिरायनानै थाफैखो बेलाय? बिफा, बेसेबां लाइन मारिबाय था। आं हले नांगौबा बे हटेलावनो हर थागोन। थेवबाबो नोंखौ आं नायखुमाबाय थागोन। बे लबियावनो जिरायनानै नायबाय थागोन। नों बबेथिं ओंखारो बबेथिं थायो आं पात्ता लाबायानो थागोन। आइला माला फैखो नोंलाय? आरो बे हटेलाव मा खालामफैदों नों? आंबो गुवाहाटियाव मोनसे खामानि थानायखाय फैदोंमोन आफा। नोंलाय बेवहायलाय मा खालामदों? सोरजों फैदों नों आफा? सोरजों? आंलाय सोरजों फैनांगौ जाखो? रावजों फैयाखै। ड्राइभारजों आंजों फैदों। सासे MLA खौ लोगो हमनांगौ, बेखौ लोगो हमबाय। थांनोसै आरो दा। नंगौ नामा? रावबो सिख्लाफोर गैयाथ' नोंजों? थोद, सोर सिख्लाफोरजों बेरायनांगौ जाखो आंलाय? सोर सिख्ला नुदों नों बेवहाय? सोर सिख्ला नुदों नों बेवहाय? महाराजा सारनिसो फिसालामोन बियो। आंहा बेखौनो जि मोजां रायलायदों। होमबालाय आं महाराजाखौ सिनाया होनफ्लानोसै। आफा, बे रुमबां एक्ट्रेसबो दं बेवहाय। नों बेजोंसो लोगो हमलायनो फैयाखैथ'? बर' एलबामखौनो आङो नायथ'लालै, टाइमानो गैला। बर' फिल्माव सोर एक्ट्रेस दं, एक्टर दं सिनायलानो आङो। गोदोनि फुराना एक्टर एक्ट्रेसफोराबो दाना बारा ओंखारलाना। आं सासेल' एक्ट्रेस सिनायो, रिंकुमनि। आं रिंकुमनिनि अनगा रावखौबो सिनाया। बे रुमबां एक्ट्रेसखौलाय? नों रुमबां एक्ट्रेसखौ लोगो हमाखैथ'? थांनानै सोंहैबानो जाबाय। फै। नानिनि नामा मा नाममोन? आंनि मुङा रुमबां। बर' नालाय डाइरेक्ट बर' सोंखाबाय आं, बर' नुनायखाय। जेबो नङा दे। साला स्वादफोरा मेगननि इंगितजोंसो रायलायखुमायाखैथ'? आंहा बारा फोथायनाय गैयालै। होमबाबो बिफाखौ लानानै थांगोन आं। बे सिख्लाजों लाइन मारिदोंना मारियाखै बेखौ उनावबाबो मिथिखागोन आं। होमबाबो बिसोर सानैया मा थांखियाव फैदोंमोन बे थांखिखौ जाफुंहोआलां। आफा, नोंना खामानि गैया होमबा? थुदो थांनोसै, नङाबा आंजों ओंखाम जाफा। आं ओंखाम अर्डार खालामनोसै। आं ओंखाम जाला नामा? मानो जाला? फै। बिराद बेस्थ'थार आङो। आं ओंखाम जाथ'ला। मानो? आङो मिटिंआव थांनि। नोंबो बेरायनो फैदोंबा आं नोंनो फैसा हरगोन दे, थांबानो जाबाय। ओरै फै। नों आंखौ सब समावबो जासुसि खालामनायखौ गार मिथिबाय। बिराद गाज्रि जादों नोंना बे खामानिया। आफा, आंबो मोनसे खामानियावसो फैदोंलै। माने आंबो सासे सिख्लाखौ लोगो हमनो फैदोंमोन। बे सिख्लायाबो बे हटेलावनो फैनो गोनांमोन आरोना। दा नोंखौ लोगो मोनबाय जालाना। बेनिखायनो नोंजोंनो डेटिं खालामनानै थांनोसै आं न'आव। आंहा खामानि दं, नों थांग्रो थां। आफा, नोंखौ लोगो मोनबाय जेब्ला नोंजों थाफाबाय थागोन। नोंथ' बाइक लानानै फैदों। बाइकआलाय माखायनो? आंहा गुवाहाटियावबो लोगो दङब्रा, बिसोरखौबो लानानै थांफागोन आङो। बाइकखौ बिसोरखौ सालायनो होनानै नोंजों गारियाव थाफागोन। जियानो जाया मानो आं नोंखौ गारनानै थाङाब्रा। आं नोंखौ हारसिङै दोना। बास खतम, पैसा हजम। चला। ओंखाम जानोसै जोंहा। बिदिब्ला आङो कफिनि बिलखौ होनानै थांनांसिगोन आरो। मा खाफाल आंहा सासे MLA जों लाइन मारिनो फैनाया। फैसा मोनगोन सानदोंमोन आंहा 1 लाखसो, जानाय नंला। आफा, माखौ एसेबां टेनसन जाखोब्रा?
खामानिनि टेनसनलै खामानिनि थाल्ला बे एमाव बेथानि थाखायनो आंहा दिनै रुम्बा एक्ट्रेसजों टाइम स्पेन्ड खालामनांगौआ गैला बेबो आंनि फिसालासो जाबाय नालाय थगायनो हाया आसलथे बियो माब्रै आंखौ बेवहाय दङ होनना मिथिगौब्रा आंखौसो बियो जासुस खालामनो फैदों ना गावासो सिख्ला लाइन मारिनो फैदोंमोनब्रा दा रुम्बा एक्ट्रेसखौ मोजाङै मेसेज खालामनानै बुजायहरनोसै आं गुगोल पेआव एसे फैसा सोना हरनानै नेक्स्ट मान्थफोराव आराम टाइम स्पेन्ड खालामनोसै आफा माबाबो दुखु जादोंबा दुखु जाबाय थानांला मिथिबायना जाखायो समाव मालाबा बिदिनो बेले बेजे जाखायो मा जादों माखौ मोखां सोम माथो बुंबावनो आरो नोंनो खोन्थाबा मालाय नों मा बुजिनो दुखु जादों माया दुखु स्टुडिअ'खौथ' बानायबाय दे फैसा होनानै ना माथो बाथरिफोरखौनो नायनोनो नागिरा मानसिफोरालाय बर' रावावसो होनाय जायो नालाय बेनिखायनो मानसिफोरानो नायनोनो नागिरा टिभिफोराव जायगा मोननायमोनब्लासो मोनसे खोथा जागौमोन ना ससियेल मिडियायावबो मोजां बाथरिफोरखौ नायानो माथो मानसिफोरा माबा गाज्रिफोरखौसो नायलाबायो ना बहा मोनबाय थानांगौ जाखो दे गाज्रि बाथरिफोरखौ आरो मैया हरावबो लेपटपखौनो सिखावा खावनानै लांलायबाय मा औहाय लेपटपखौनो खावनानै लानानै थांलायबाय सोर पापिया खावनानै लांखो दा गोदान लेपटप बायनांगौआबो फैसा नांसिगोनलाय फारसेथिंजाय नोंसानो ओमफ्रायाबो बाथरिखौनो दिहुनबाबो दिहुननोनो हाला बेखौनो एसे सानदों आं होमबा आं नोंनो मोनसे रादाब होनि मा रादाबसै आंखौ गब्ला माहाजोननि फिसालाया प्रप'ज खालामबाय थायो आयौ बाला एथ' माहाजोननि फिसालाया औ आंखौ स्कुलाव बायदिसिना बुंबाय थायो गावखौ गोसो थोआबा जोंहानि न'खरखौ बरबाद खालामगोन होननानै बुङो आयौ बाला एसेबां गोसो थोयो नोंखौ गोसो थोयो होननानै बुङो होमबाथ' जोबोद मोजांनिसो बाथ्रा माहाजोननि फिसालाफ्रा प्रप'ज खालामबा एक्सेप्ट खालामनांगौ बाला बेनिखायनो माहाजोन सेंग्राफ्रा प्रप'ज खालामबा एकदमबारे नाखौनो बुंनाङा दे माहाजोनफोर हौवाफोरखौसो गोसो थोनांगौ मिथिबाय दुखिया हौवाखौ गोसो थोयोबा बिराद खस्थ' मोनो जेरै नोंसानो एम्फा दासिमबो खस्थ' मावबाबो माहाजोनखौनो जानो रोंला माहाजोन जानानै मा जानो बिनि गोसोआ गाज्रिबा ओइ बदतमिज थाम्फै देलाय माहाजोननि गोसोआल' गाज्रि जायो सोर खोन्थानाय दुखिया मानसिफोरनि गोसोआ गाज्रि नङा माहाजोनजों माहाजोन बांसिन नांलायो ना दुखियाफोरासो बांसिन नांलायनानै थैलायो थैनायाथ' थैयार' जेनेबा नोङो मेगन सालायनाय नायनो बालायनाय बेफोर सोरनि गेजेराव बांसिन थायो दुखियाफोरनि गेजेरावसो बिसोर गावसोरबो माहाजोनफोरजों जुजिफानो हाला नालाय गावजों गाव खस्थ' खालामनानै नांलायलायनानै थाबाय बायो बेनिखायनो माहाजोन मानसिफोरजों लोगो जा नोंनि खाथि खालानि लोगोफोरनाव बेसेबां टेलेन्ट दङ बे टेलेन्ट गोनांजोंसो लोगो जा जाम्बिजों लोगो जायोबा जाम्बि जागोन जाम्बाजों थाफायोबा जाम्बा जागोन गियानिजों थाफायोबा गियानि जागोन आरो सोलो गोनांजों थाफायोबा सोलो गोनां जागोन बेनिखायनो थाम्फै फिसा लोगोखौबो मोजाङै नायनानैसो लोगो जा नङाबा ओरैनो साजों लोगो जागोन टाइम बरबाद जागोन आरो मोनजा मोनसिसो जालायगोन बेनिखायनो जाय सेंग्राया नोंखौ गोसो थोदों बे सेंग्राखौ नों मोजां मोनबानो जाबाय मिथिबाय हायोबा जोंहानि न'आव आलासि जानो लाबो अके मा नायलायखो माखौ नायलायखो नों माबायदि आयै गाव दुखिया जानानै मालाय माहाजोनखौ नोजोर होनो नोंहा लाजिनाय गैया आयौ बाला गावनि बिमाखौ बिदि बुंनो लाजिया आरो नोङो हायामि आंलाय नंगौखौसो बुंदों दा नों गावनो दुखिया आरो हौवाखौलाय मानो माहाजोन नागिरनो खिन्थादों ओइ बदतमिज गथ' नों दा उन्दै नालाय जेबो बुजिया नों गावनो फैसा मोनाबा देलायनो मोनाबा गस्ला गोदान मोनाबा नों गावनो खुद्रियो माथो देनां नोंनि हौवायाबो जुदि दुखिया जाबा नों हौवाखौबो बिदिनो खुद्रिबाय थानोसै थैजासिम फैसाबो गोनांथि फैसाबो रांनिबो मिथिबाय ना दानि बे उदखारि मुलुगाव रांखौ लुगैनाया जेबो गाज्रि नङा बेथ' नंगौ बिदि होननानै आं मालायनि फैसाखौलाय मानो लुगैनो आंनावनो आथिं दं आखाइ दं मेलेम दं आं गावनो खामायगोन बेवहाय मालायनि फैसाखौ लुबैया आङो जाय मानसिया जेबो गावनि सायाव फोथायनाय गैया बे मानसियासो मालायनि सा फैसा लुबैयो आयौ बाला आंनि फिसाजोआ इसिबां गिदिर जाबाय आंखौसो फोरोंनो रोंग्रा जालायथारबाय आरो नों आं नोंखौ जेबो फोरोङाखै आं सैथो खोथाखौसो बुंदों आं देनां देरबाथाय बिराद गिदिर माहाजोन जागोन आयै आंनि थाम्फै फिसा बेफोरबायदि सानो नोङो मोजांनि बाथ्रा बिदिबा मोजांनि बाथ्रा दे होमबा नोङो बे थिखादारनि फिसालाखौ गोसो थोला मा नाममोन बेना गोमबोर होननानै बुङो
आय बे गोमबाया नायनो मोजांबाबो गाज्रिबाबो नाङा आंनो दे नोंजोंलाय सोर हानो आंलाय दखानाव गय लायनानै फैलाय आं एसे दुखु जाबावनि मानो दुखु जानांगौ जाखो गोमबोरा आंखौ बुलि खालामबाय थायो आंखौ डिस्टार्ब खालामो बेखौ ससियेल मिडियायाव होनो हाया नामा होनोलाय हायो नाथाय मिन्थिखाबाय दे नोङो बेखौ फसायदों बेनिखायनो जेबो होना अरजाया जेबो होनाबाबो आं गावनो हारसिंनो डिल खालामगोन आयौ बाला बे बाथामेस गथ'आनोथ' मा सानो मा थायो आंनिख्रुइ बेलेगथार बिनि साननाया ओमफ्राय दिनैलाय आंलाय बाथरिखौलाय मा होनांगौ जाखो हौवा खारनाय हिन्जाव खारनायखौनो होफ्लायनोसैहाय बाला माइसो साखालाय जायफ्रा मा जाखो नोंनि मोखाङालाय आंनि मोखाङालाय बिदिनोसैलाय नोंसानि आफाया बुदोंना नोंखौ बुदोंबा बुदों होननानै बुं मानो लाखुमानांगौ जाखो नोंसा आफाया नोंखौ बुनाया बेखौ लाखुमानायनि बाथ्रा नङाथ' मारै खालामबावनोलाय बिफाया जौ लोंनानै फेना फैना बुयो आंखौ मैया हरावबो मेलायाव दावदै खेला गेलेना फैना फैसा थांजाजोबदोंनो जुवा गेलेनायावबो दावदै दैनै ना दैथाम मोनबोनायखौ दावदैखौ जोंखौ एवनो होदोंमोन थाब एवना होआखै होननानै जोंखौ बुदों आंखौबो नोंथांमोना सोंहरदोंना जायफ्रा बिफाया माब्रै फैखो बिमाया माब्रै फैखो होननानै नोंथांमोना बाख्ल' नायो खोमा बेनिखायनो आंनि जारिमिन मिथिया भिडिअ'आव खोन्थाखाबाय जोंना आब' दुमफावा आरो दानि थासारिखौ लानानैबो बानायनांगौ जायो बेनिखायनो जोङो केरेक्टारखौ मालाबा सोलाय सोल' खालामो बेफोरखौ बाथो मैया हरावथ' अखा हादोंमोन ना नोंसानि न'आव अखा सिजोबदोंना होमबालाय थुदो न' बिनो थांनोसै सोरानाव एमाव राजामोननाव बिनि बिफाया दुखियाफोरनो न' होगोन होननानै बुंदोंमोन ना थ' बिनो थांनोसै बेरे बिबा मोनगोन ना सोंहैना नायगोन मोनो ना मोना बिनि सिगां जे कमिटिनि प्रेसिडेन्टनि न'आव थांग्रोनि मानो नोंसानि न'आव दावराव दावसि जायो नालाय नोंखौ बुदों नालाय आं थाङालाय आं बिदियाव गैयालाय नों थाङाबा आं हारसिंनो थांनानै खोन्थाहैगोन नाथाय आफाया बांसिनसो रागा जोंगोन ना होमबाबो दायनिगिरिखौ बिदि लाखुमाबाय थाजाया फै थांनोसै आं रायलायनानै होगोन ना जागोन दा जाथि सोरबाफोर सेंग्राफोर सिनायनाय दङबा बा बैसो जानानै बोराय राग'नायबाबो जागोन आरो ना बे दरजा गालिनि थाखाय माबा मोनसे बेबस्था खालामथारदो नोङो जाथि जागोन दे बाजै आरो बे नोंदाखौबो एसे थाल लाहाय मायो हराव फैया जादों बाजै कनस्ट्राक्सननि खामानिया बिराद भिर जागासिनो दा साननैसो मालाबा इन्जिनियारफोरखौबो लामा नायबाय थाजाया गोबां घटाला खालामनो नागिरो बेबो नंगौ सोर दं बाहेरावलाय गामि खाथिनिनो गथ'फोर बाजै लिंहरलाय फावगालिनि लोगो नङाथ' माथो थांफैदेलायसो आरो बे नोंनि मोखाङालाय मा जाखो नोङो एमाव राजानि लोगो जायफ्रा नङामोन होनलाय मानोबा फैदोंमोन आरो थांफैदेलाय मानो फैदों नोंसोर जोंहानाव नोंसोरना खुगा गैला नामा जायफ्रा बिफाया जौ लोंना फैनानै जायफ्रा बिमाखौ बुयो जायफ्राखौ बुयो बेखौनो नोंनो खोन्थानो फैदों नोंखौ होनबा बिफाया बुनायसो होनबा जायफ्रा बिराद बुसोगारो नामा सामफ्रामबो जौ लोंनानै फैनानै बुफैयोनो ओंखामबो मोजाङै होआ जायफ्रा बिमाया दाखालि जोंहानाव माइरंसो बिनो फैदों माइरं बायनानैबो होआसै बिफाया गाव हाजिरा मावनाय मोननाय फैसाखौ बाहायजोबनानै जायो बिदिसो होनबा बेखौनो मानसिफोरा जौ लोंग्राफोरखौ बिराद मोजां मोनथारो खायसे जौफोराबो एफा खहा खालामो बेखौ मिन्थिया जौ लोंनानैनो न'खराव मा दं मा गैया बेफोरखौ थालखौनो लानो रोङा नालाय नोंसा नोमफायालाय बहाथो दं न'आवनो दङ दिनैहा सानसे उन्दुबाय सानाव सानसे उन्दुयो हराव जौ लोंनानै न'आव दावराव खालामो नोंसोर मा लुबैयो आं मा खालामनांगौ नोङो आइजो माहारिनि प्रेसिडेन्ट ना बिनि बिमाखौ बासायहैनांगौ आरो बिफाखौ बुहैनांगौ आंखौसो फोरोंनो फैलायथारदों माथो नोंलाय आरो नोंहाबोथ' सिखाव खावनाय आदबखौ गारबायना नों आं दाबो बावाखैथ' आंनि फिसालाखौ फासायनो नागिरनाया आङो खेबसेल'सो सिखाव खावदों बेबो आं मबाइलखौ हैफिनखागौमोन दा बायदियाव नोङो सिखाव खावनानै पुलिसनि सिगाङाव बिदि बुंबा पुलिसा नोंखौ अना मिथिबाय बेनिखायनो एसे सोलाय आरो दिनै जायफ्राखौ नोङो बेसिम लाबोनायनि थाखाय बिराद मोजां मोनबाय आं जिराय ओमफ्राय न'आव मिन्थियोना नोंसोर जोंहानाव फैनायखौ मिन्थिया दे मोजाङानो जाबाय जायफ्रा आंनि फन नाम्बारखौ लानानै थांबानो जाबाय जेब्ला खोथाया बारा जायो आंखौ कल खालामहर दे होमबा दिनै थांला दिनै जायफ्रा बिफाया उन्दुबायसो दङबालाय
उन्दुबाय थानाय मानसिखौ जेबो बुंथ'ला जेब्ला जुमाय फैनानै दावराव खालामो होमबाथाय लिंहरबानो जाबाय जुदि दानो थांनानै बुंहैयाबा उनाव जायफ्राखौ बुनानै बुथारथारबालाय जायो नामा बिदि आंखौ लिंहरबानो जाबाय दे जायफ्रा जागोन दे साहा लोङो ना कफि लोङो नोंसोरलाय कफि लोंनानै नायनि जोंहा न'आव कफिखौनो बानाया दे होमबा जिरायथ' आं बानायना लायना फैनि थांफै देलाय न'आ जि मोजांथार मालानि दिनाव बिदि न'आव थानो मोनगोनलै जोंलाय ना मोननाय नङा आंथ' नोंखौ मिथिया आंथ' सानसेबाबो बेबायदि न'आव थाखागोन आंहा आंनि सायाव फोथायनाय दं दिनै मानो आंनि गोसोखौ बोरैबा मोनदों ना न'आवसो आफाया माबा मोनसे जालायबाय गोसोखौनो मानोबा बोरैबासो मोनथारदों माला क्लासासो जोबगोन मोनबाय आं क्लास जोबबाबो आरोबाव डिउटियाव थांनांगौ डिउटिनिफ्राय आरोबाव बानलु बेदामखौ लोगो हमनांगौ मा एसे हेक्टिक दे आंनालाय जियानो जाया मानो थाब थाब क्लास जोबबा हामगौमोन न'आव माबोरै खबर लानो सन्थलानि माइ बारिया दस्ते गैला दस्ते आंनि माइ बारिया गैला सोर बिदि खालामखोब्रा नोंनि माइ बारिखौलाय आं जेखौ मावो बिदिनो जाबाय थायोलै दस्ति दखानाव सिखाव हाबो माइ बारियाव माइखौ सोरबा सावनानै गालाङो सोरबा दुथां मानसिया खालामथारदों नोंनि सोरबा सुथुर जानो हागौ माथो बुंबावनोब्रा जेबोखौनो सानना मोनला माथो बेनोथ' जोङो मा जादों बेखौ मिथिनानै मोनस्लाबा मालाबा जोङो मा जायो मिथिगौना दस्ति थांफिननाय दरवाजानि खाथियावसो गसंनानै थाबाय थायो जों आसा खालामो सोरबा फैनानै दरजाखौ खेवनानै होगोन होनना नाथाय गैया जायनि थाखाय जोंहा दरवाजा खुला थाखानाय दरजाखौनो नुवा बेबायदिनो जानानै दङ जोंनि जिउआबो जोंनि जिउआव सोर मोजां सोर गाज्रि बेखौथ' जोङो बिजिरजोबनो हाया मोनथिजोबा अब्लाबो बुंगोन आं दस्ति सोरबा गाज्रि मानसि नोजोर होदों नोंखौ गाज्रि मानसि नोजोर होननानै बुंबाथ' मालायखौ आसि दिन्थिनानै बोरै बुंनो नुवा खोनायालाय दस्ति नों गोसोनि बिराद मोजां बेनिखायनो नों गासैखौबो मोजां सानोलै दस्ति बेफोरबायदि सानजालालै दस्ति नोंनि नोजोराव सोरबा सुथुर दङबा बेखौ बुंफिननो हानाय गोहो थानांसिगौ दस्ति नंगौ ना दस्ति होमबालाय सासे मानसि दङ आंनि नोजोराव बेसो खालामाखैथ' सोर बेबा क्लिअपेट्रा जागोन बेनि अनगालाय आरो सोर दंबावो क्लिअपेट्रा बे थफिरान बिमा गदाया बेनि अनगालाय सोर जाबावगोन बेनो खालामदों जानो हागौ बेनिखायनो आं थांनानै बुंहैनोसै नाथाय खोथाया बिदि बुंहैबा जागोन ना नोंनि आखायाव फोरमान गैयालासिनो एसेबांबा गिदिर मानसि मिथिगौना नोङो दस्ति मिथिगौ अब्लाबो सोङै नायनोसै बेनो खालामदों खोमा बेलाय नङा होननानै बुंखागोनब्रा अब्लाबो मोगा मोगि जाहैगोन आं दिनै एसे खस्थ' माइ गायनायखौ खैनि दै खालामनायखौ बिदि खालामना होनाय मानसियाबो गवा दस्ति गवा बापरे मा जायोलै आरो दायखौबो सोरखौबासो खालामनो नागिरखाबाय माथो सन्थ दस्तिया माबा मोनसे जाखुमालायदों खोमा बेनिखायनो बियो क्लिअपेट्राखौ होनदों बेखौ बिदि हारसिं हगार हरनाया जानाय नङा आंबो थांफागोन बानलु बेदां मा खालामदों नों बेवहाय इसोरा होनाय थाइनै मेगनखौ बहा दोनदों नोंलाय नुवाखै नामा आं नोंनि केफेयाव गसंनानै दं नङा माने बेवहाय मा खालामदों नोंखौथ' आं दायोसो लोगो हमगोन होननानै बुंदोंमोन ना आंहा दायो डिउटि दं नोंनि डिउटि थाखो मा जाखो आंनिथ' नङाना आं बेवहायनो थागोन मानो बेवहाय थानांगौ जाखो फै सिङाव हाबफै आं सिङाव हाबा आरो बांद्राय गोबाव खालामनाङा मोनसे जायगायाव थांनि थौ नाथाय आंहा डिउटि दङ ना आं नोंखौ बुंखाबायना दिनै डिउटि मावनाङा होननानै आं दहायो जोंनि अनारनो खोन्थाहरनो बावदों आं र' नों बेवहायनो थाथ'
आङो सिङाव सोंना फैनि। ओके। क्या? हाँ, कोई लड़का आया था। उसने बोला कि ये तुम्हारे लिए किसी ने भेजा है, तो मैंने चुपचाप रख लिया। सोर हरदों बेखौलाय? बानलु बेदाङाबोथ' आंनो मैयानो गस्लाखौ होदों आरो न'निफ्राय हरनाय माइरंखौबोथ' बे मैयानो होदों आंनो। अब्ला बे गिफ्टखौलाय सोर होथावथाव? ना बानलु बेदाङासो? ओहो, बानलु बेदाङा बिदि होखुमाग्रा मानसि नङा। बे आंनो डाइरेक्ट होखागोन। अच्छा ये बताओ, कल जो भी इसको डिलीवर करने आया था, क्या उसने बताया था कि किसने भेजा है? नहीं? तो कौन भेजा होगा ना? मुझे क्या मालूम, इसको तो तुमको ही पता होना चाहिए ना। जो भी हो, बस महंगा सामान भेजा होगा रे। ठीक है, बाद में देख लूंगी। तैसी, क्या मैं आज के लिए छुट्टी ले सकती हूँ? मेरा घर से मेहमान आया हुआ है, उसको जापान घुमाना है, तो आज के लिए। हाँ, कोई बात नहीं, जाओ जाओ। थैंक यू टेची। बानलु बेदां, बहा थांनो बुंदो? आच्छा, छुट्टी मोनमारबाय होमबा। आंहा दिनैनि दरमा दानगोन मिथिबायना? नों होनानै होनांगोन किन्तु दिनैनि दरमाखौ। जेबो सिन्था खालामनाङा, गाबोन जेकेट सुनो होबावगोन आं नोंनो। जेकेट? औ, जेकेटखौ सुनानै होबानो जाबाय, आं हाजिरा होगोन। नोंनि जेकेटआलाय माथो गोदानखा, बेखौलाय मानो सुनांगौ? आं गानखोन दा गस्लाखौ सुवालासिनो गानफिना। मोनथिया नामा नोङो, नों बायदि लेथ्रा नङाना आं। गांसे गस्लाखौनो डाबल गाननाय। नों बायदि लेबेलनि मानसि जाथ'वाखै नालाय गांसे गस्लाखौनो बोसोरसे गानगोन आरो आंलाय। आरो बेवहाय आंखौ कमप्लेन होबाय थानाङा, बहा लांनो नागिरदों थौदो माबार। अके। मालाय आफा, माखौ नायजोर नायबाय थाखोब्रा? आं नोंनि फिसालासोब्रा। गावनि फिसालाखौनो इसेबां नायजोर नायबाय थायो। आसलथे नों मानसियाथ' मानो फैमारनायमोन गुवाहाटियाव? नों बे कुइसनखौ आंनो सोंफिनबायलायनो नोङो। नों मानो फैदोंमोन? बै 5 स्टार हटेलाव मानो थांनायमोन होननानै? आं नोंखौ कुइसन खालामाखैलै आफा, कुइसन खालामिखाय नोङो मोजांसो मोननांगौब्रा। जाय कुइसन खालामबाय ना, देन्जार खालामगोन आं। मिथिबायना आफा? बेनिखायनो एग्रांना लानाङा आफांखौ, एग्रांना लानाङा। आंसो नोंखौ एग्रांबाय, आंसो नोंखौ एग्रांबाय। दा सोर सिख्लाजों लाइन मारिनो फैनायमोन नों? देलाय बुंलाय। मिसाखौ मा बुंनो, रुमबां एक्ट्रेसजोंनो लाइन मारिनो फैदोंमोन आं। नोंखौ नुबायना, नोंखौ नुनायखाय लाजिनानै लाइन मारिनोनो हायासै। रुमबां एक्ट्रेसजों आंजों रायलायखाबायमोन। मा? रुमबां एक्ट्रेसजों नोंजों रायलायखाबायमोन? औ आफा, बे आंखौ लोगो हमनो होनना लिंहरदोंमोन नालाय आं फैदोंमोनब्रा। नंगौना नङालै? रुमबां एक्ट्रेसाथ' आंजोंसो लोगो हमलायनो गोनांखामोन। बियो आंखौसो मोजां मोनदोंमोन। बियो आंखौसो लाइन मारिनो नागिरदोंमोन। बोरै आंनि फिसालाखौबो? बेनिखायनो आफा, बांद्राय सानबाय थानांला, न'आव थांनायसै थौदो। साला स्वाद गथ'आ आंखौ मोनथिदोंसो नामाब्रा? देन्जारलै आंनि फिसालायाबो। एन्टनिया सेनपाइ, नोंथांनि आथिङा दिनै जेबो उसुबिदा होआखै नामा? नोंथाङा दिनै सानसेमानि हुइल चेयाराव जिरायाखै? एसे मोजां जाबाय। मिनाथ' दिनै आंखौ केयार खालामाबाबो जागोन दे। दिनै आं हारसिं थानो लुबैदों। जागोन दे सेनपाइ, नोंथाङा माबा मोनसे उसुबिदा जायोब्ला आंखौ कल खालामबानो जाबाय। जागोन दे। जोंलारि, नोङो न'खरनि खोथाखौ मिथिदोंब्ला जोबोद खस्थ' मोनगोन। मोनथिया बे खामानियाव आइनि आखाइ दङना गैया। जोंनि न'खरनि माइबारिया जि खामजोब्बाय, बे खोथाखौ नों मिथिदोंब्ला बिराद गोसोआ गावगोन नोंना। बेनिखायनो आं दिनै नोंनि साखाथियाव नङाब्लाबो नोंनि सेरावनो थानो नाजाबाय थागोन। बे नोंनोना एन्टनिय'? हा एन्टनिय'? मानो जेबो बुङाखै नों एन्टनिय'? एन्टनिय', नों मोजाङै दङ ना? माला फैनाय नों जापानाव? आरो नों जापानाव बहा दङ? जापानाव फैनानै नों आंनो मानो खबर हराखै? हा एन्टनिय'? जोंलारि, मोजाङैनो दङ ना? औ, आं मोजाङैनो दङ। नाथाय नोङो मानो खौरांखौनो होआखैमोन आंनो? आं नोंखौ गोबां बार कल खालामबाय, मेसेज खालामबाय, अब्लाबो नों खेबसेबो मानो आंनो रिप्लाय हराखै? मानो एन्टनिय'? नों आंखौ इसेबां गाज्रि मोनथारबाय नामा? जेराव नों आंनि साखाथियाव थानानैबाबो आंखौ लोगो हमाखै? मानो एन्टनिय'? मानो? जोंलारि, आं मोजाङैनो दं। मानो नों आंखौ खेबसेबो कल खालामाखै एन्टनिय'? मानो नोङो नोंनि सोमोन्दै जेबो आंनो फोरमायाखै? आं सानदों नों मोजाङैनो मुभ अन जालांथों होननानै। बेनिखायनो आङो जेबो डिस्टार्ब खालामनो गोसो जायासै। डिस्टार्ब? मानि डिस्टार्ब बेलाय? नों आंखौ खेबसेसो कल खालामबा आं बेवहाय मानि डिस्टार्ब मोननांगौ जाखो एन्टनिय'? एन्टनिय', आंनि केफेयाव गिफ्ट हरनायफोरा बे नोंसोमोन नामा? नों आंनि खाथियाव थानानैबाबो नों आंखौ खेबसेबो लोगो हमनो सानासै ना? एसेबां गाज्रि मोनथारबाय नामा आंखौ? जोंलारि, नोंखौलाय आंलाय मानो गाज्रि मोननांगौ जाखो? मोनाखै। जोंलारि, थौदो थांनोसै। एन्टनिय', जियानो जादोला जोबोद गोजोननाय मोनबाय नोंखौ नुनानै। आंबो। एन्टनिय', मा खालामदों नों जापानाव? आथिंनि ट्रिटमेन्टखौ लाफैदोंमोन आं। मोजां जाथारबायना नोंनि आथिङा? औ। बिदिब्लाथ' जोबोद मोजांनि बाथ्रा एन्टनिय'। फै जोंजों साहा लोंफाहैनोबा? ओहो, आं साहा लोङा। नोंसोर सानैया लोंहैबानो जाबाय दे। मानो एन्टनिय'? मानो जोंजों साहा लोंफैया? हनै बानलु बेदांबो फैदों ना? हाय बानलु बेदां।
जोंलारि मालाय साहा लोंनो गोसो गैयैखौ मानो अख्रा अख्रा खालामबाय थादों नोंलाय थौ आंहा हले ओंखामबो उखैबाय जोंलारि उनाव लोगो मोनगोन एन्टनिय जोंलारि थौदो थांनोसै एन्टनियआ जापानाव थाफैनानैबो आंखौ खेबसेबो लोगो हमाखै दिनै हरखाब नुनायखायसो आं ट्रेजेडिखौ नायबाय थानांसिगौ नोंनिखौ जुदि बेवहायनो गसंबाय थायोबा आं बामनानैबाबो लानानै थांगोन मिथिबायना थौदो थांनोसै मानो बिदि नोङो जोंलारि एन्टनियआ मानो इसेबां स्पेसियेल नोंनि थाखाय जाय मानसिया नोंखौ इसेबां खस्थ' होदों जाय मानसिनि न'खरनि थाखाय नोंनि न'खरा इसेबां खस्थ' मोनदों नों बेनि थाखाय मानो इसेबां गाबबाय थायो नों मानो इनि थाखाय इसेबां दुखु जायो जोंलारि मा होनदों थौदो थांनोसै जागोन दे